खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोब्लिब बिफाननि अपारेसन, मोब्लिब खावग्रा नखरनिफ्राय फ्रिज, दै मटर, फेन बायदि जब्द। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोदान दिल्लीयाव राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर्स कनफारेन्सखौ बेखेवदों। अजित कुमार भुयानि एमपि फान्ड केलेंकारि, एसिएस सारमिस्ता बराखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। BKWSनि हेफाजाबजों हारिमु जौस्रां लुनायनि गाहाय खुन्थिया गायसनदों मिहिनीश्वर बसुमतारिया। बिर लासित सेनानि दैदेनगिरि श्रृंखल सालिहाखौ सेफनाव हमनानै दोनदों। बजालियाव माइरं खावनायनि दायाव सासे दायनिगिरिखौ खादों पुलिसा। महम्मद जुनुसा मासि एंगारसिगोन। गसाइगाव बिएड कलेजाव स्ट्रेस मेनेजमेन्ट आयदानि सायाव हादरारि सावराय जथुम खुंफुंदों। ASD MA हा गिसिखानो हाथावना आसाम जिल्लाफोराव रैखाथियै थानो बिथोन होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव गेदेर खौरां, लाख लाख सुबुंनि थाखाय मिन्थिनो गोनां गेदेर खौरां। नोंथाङाबो मोब्लिब खावो नामा? जुदि नोंथाङा मोब्लिब खावो, सांग्रां जानायनि सम सफैबाय। मोब्लिब खावनायखौ दानिफ्रायनो बन्द खालाम, नङाब्ला खैफोदाव गोग्लैगोन। मोब्लिब बिफाना आसामनाङै नखर नखर अपारेसन खालामगोन। बे अपारेसनाव नोंथांनि न'आव थानाय जायखिजाया मोब्लिबारि आगजुखौ दैखांनानै लाबोगोन मोब्लिब बिफाना। मख'नो गोनांदि मोब्लिब खावनायखौ होबथानो थाखाय मोब्लिब बिफाना नखर नखर अपारेसन खालामनो जागायबाय। नोंथांनि न'आवबो सानसे नुजाहैनो हागौ मोब्लिब बिफाननिफ्राय। बे अपारेसनाव मोब्लिब खावनाय मोनोब्ला गासैबो मोब्लिबारि आगजुफोरखौनो लानानै फैगोन मोब्लिब बिफाना। जुदि नोंथांनि न'आव फ्रिज, दै मटर, फेन, टिभि दंब्ला आरो इ-रिक्सानि बेटारि चार्जिं दंब्ला गासैखौबो मोब्लिब बिफाना दैखांना लांगोन। बेनिखायनो नोंथाङा मोब्लिब खावोब्ला सांग्रां जानाया गाहाम। नङाब्ला न'नि माखासे गोनां मुवा बेसाद खोमाना लानांगोन। मख'नो गोनांदि मोब्लिब खावनायखौ होबथानो थाखाय मोब्लिब बिफाना जागायबाय अपारेसन। रङिया आरो बरमा इलेक्ट्रिसिटि बर्डनिफ्राय जागायजेनबाय मोब्लिब बिफाननि बे गेदेर अपारेसना। रिपर्ट बायदिब्ला रङिया आरो बरमायाव माखासे सुबुंनि न'निफ्राय मोब्लिब बिफाना फ्रिज, दै मटर, फेन आरो गुबुन गुबुन मोब्लिबारि आगजुखौ जब्द खालामदों। बेजों लोगोसेनो रङियानिफ्राय सासे आरो बरमानिफ्राय सासे मोब्लिब सिखावखौबो हमनाय जायो। बबेखानि नोंथाङाबो मोब्लिब खावोब्ला जायखिजाया समावनो नोंथांनि न'नि फ्रिज, दै मटर, फेन, टिभि बायदि बायदि जब्द खालामजानो हागौ। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंदों राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर सन्मेलन। गोख्रों रैखाथिनि गेजेरजों 23 आरो 24 मे खालि साननैनि हाबाफारिजों खुंजानाय राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर सन्मेलनखौ दिनै फुंनि 15:30 रिंगायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे जथुमाखौ सा-सानजा ओनसोलखौ गोहो आरो खाबुनि मिरु महरै गायसननायनि थांखिजों खुंनाय जादों। बेजों लोगोसे नखरारि आरो मुलुगनां रां खाथायग्राफोरखौ गोसो बोहोनाया बे जथुमानि गुबुन मोनसे थांखि। बे जथुमायाव गुबुन गुबुन सावरायनाय मेलफोर खुंनाय जागोन, जेराव मिरुनि मन्थ्रिफोर, रायजो सोरखारफोरनि मन्थ्रिफोर, लाइमोन फालांगिरिफोर आरो रां खाथायग्राफ्रा बाहागो लागोन। बे सन्मेलनाव दावबायनाय, आबाद, आदार प्रसेसिं, आखाइ इसान, जि-जोम दारिमिन, सावस्रि सिबिथाय, सोलोंथाइ आरो रोंगौथि जौगाथाय, खौरां बिरोंदामिनजों लोगोसेनो रंजानाय आरो गेलेमु बिथिंनि सायाव रां थिसननायनि सायाव सावरायनाय जागोन। एमपि फान्ड केलेंकारि जाथायाव मुं सिखांनाय एसिएस अफिसार सारमिस्ता बराखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। मख'नो गोनांदि रायजो सभानि एमपि अजित कुमार भुयानि एमपि फान्डनि रां बेले-बेजे एबा केलेंकारियाव एसिएस सारमिस्ता बरानि मुङा सिखांदोंमोन। बे केलेंकारिनि सायाव सिएम भिजिलेन्सनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। बे नायबिजिरनायाव सारमिस्ता बराखौ दायनिगिरि मोननायनि उनावनो साख्रिनिफ्राय होखारनो बिथोन होनाय जायो। सिगाङाव सारमिस्ता बराजों लोगोसे केलेंकारियाव लोब्बा थानाय गुबुन सानै मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन।
बेखौबो मख'नो गोनांदि गेदेर जाख्ल'नायनि दायाव दायनिगिरि एसिएस अफिसार सारमिस्ता बरानि हेंथायै सिगाङाव मोनसे जाहोननि दिन्थिनाय नटिस दैथायहरनाय जादोंमोन। बे समावनो सारमिस्ता बरानि हेंथायै बिफानारि नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। बेनि सायाव सारमिस्ता बराया जाहोन दिन्थिदोंमोनब्लाबो बिनि फिननायाव गोजोनथाव नङैनि थाखाय बिखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जायो। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि एसपि बड' गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हारिमु जौस्रां लुफुंनो लानायखौ दिनै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया गाहाय खुन्थियाखौ गायसनदों। बे खाबुआवनो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया फोरमायदों दि सिमेन्टसापुरि एसपि बड' गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थानाय हारिमु जौस्राङा फिसा जानायनि थाखाय गोबां जेंना नुजानायनि थाखायनो गासै माहारियारि आफादफोरजों मोजां सावरायनानै हारिमु जौस्रांखौ गुवार आरो मोजांसिन खालामनो थाखाय गोदान हारिमु जौस्रां लुफुंनाय जादों होननानै फोरमायदों। हारिमु जौस्रांखौ 87 लाखनि बांसिन रांजों लुफुंनाय जागोन होननानैबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बिरलाचित सेनानि मिरु खुंथायारि नेहाथारि श्रृंखल सालिहाजों लोगोसे आफादनि नेहाथारि हरकुमार गगैखौ शुक्रबारखालि डिब्रुगड़ जिल्लानि दुलियाजान फारसे थांनाय समाव पुलिसआ सेफेनाव हमनाय जादों। बे जाथायाव आफादनि सा 50नि बांसिन सोद्रोमाफोरजों लोगोसे बिसोरखौ होबथाना गोख्रों रैखाथि राहाफोरनि गेजेरजों पुलिसआ हमनानै लांनाय जादोंमोन। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिसोरनि हानजाया मोनसे रायजोआरि जाथायजों सोमोन्दो थानाय धनु शाहीखौ हमनांगौनि दाबिजों सोमावसारनायाव बाहागो लानो दुलियाजान फारसे थांदोंमोन। सालिहाखौ पुलिसआ फिन सोंनाय फिननाय खालामनो थाखाय डिब्रुगड़ एसपि मावख'आव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो गुबुन सोद्रोमाफोरखौ मरान पुलिस थानायावनो दोनदों होननानै रिपर्टआव बुंदों। बेराफारसेथिं दुलियाजानाव बे जाथायजों सोमोन्दो गोनां ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै सा 15 सोमावसारगिरिफोरखौ पुलिसआ खानानै डिब्रुगड़ पुलिस थानायाव लांदोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव असमिया महिला मन्चानि आफादगिरि मीनाक्षी गगै आरो आफादनि नेहाथारि रानु तामुली दङ। लोगोसेनो दुलाराय आसाम टि ट्राइबेल फरायसा गौथुमनि बरदुली दालाइनि आफादगिरि ज्योतिष्मान हाजरिकाखौबो हमनानै लांनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिस मावख'गिरिफोरा ओनसोलाव हिंसायारि बांनायखौ नुनो मोनना गरखा महिला मन्चानि गोबां सोद्रोमाफोरखौ खानानै पुलिस कास्टडियाव लांनाय जादों। बजालि जिल्लानि पाटासारकुसि पुलिसआ शुक्रबारखालि फुंनि समाव मोनसे गिदिर माइरं खावनायखौ होबथानो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सरिहा सकलायाव गंसे माइरं मिलनिफ्राय खावनाय माइरंखौ फुंनि 3 रिंगासो समाव गंसे बोलेर' पिकआप ट्राकआव थिखोबाय थानाय समावनो पुलिसआ हमनो हादोंमोन। पुलिसनि पेट्रलिं इउनिटआ नायगिदिंनाय समाव दीपक शर्मानि माइरं मिलनि बायजोआव माखासे सन्देह गोनां खामानिफोरखौ नुनो मोननायनि उनाव दायनिगिरिफोरखौ हमदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बबेखानि दायनिगिरिफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो थाखाय जाथायसालिनिफ्राय खोमसियाव खारदोंमोनब्लाबो बिसोरनि सासेखौ हमनो हादोंमोन। पाटासारकुसि पुलिस थानानि अफिसार इनचार्ज मनालिसा माधव भक्तआ दैदेननाय बे अपारेशनाव पुलिसआ AS 28C 7427 बोलेर' पिकआपखौ जब्द खालामो। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ बरपेटा जिल्ला कप्लाबारिनि समिरुद्दिन होननानै सिनायथिदों। आथिखालाव पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। बांलादेशआव फिन गादिनि दावहा, फिन गेदेर राजखान्थियारि खैफोदाव बांलादेशनि नोगोरारि। इन्टारिम सोरखारनि चिफ एडभाइजार मोहाम्मद युनुसआ मासि एंगारनो हासिगौ। बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया मासि नागारनानै हादोरखौ गारना खारनायनि उनाव इन्टारिम सोरखारनि बिबान रुजुननाय नबेल बान्था देरहागिरि मोहाम्मद युनुसआबो मासि एंगारनो हासिगौ। बोसोरसे जास्लाबैयावनो मासि एंगारनायनि इसारा होदों इन्टारिम सोरखारनि गाहाय मोहाम्मद युनुसआ। मोहाम्मद युनुसनि इसारानिफ्राय मिन्थिनो हानाय जायोदि बे समाव बांलादेशनि इन्टारिम सोरखार आरो बांलादेश सोरखारजों एना-एनि सोलिगासिनो। मोहाम्मद युनुसआ बांलादेशखौ सालायनो हालिया। बेनि गेजेरावनो आं बांलादेशखौ सालायनाया गोरलै नङा होननानै बुंदों आरो गावदि थाबैनो मासि एंगारगोन
बेनि इसाराखौ होदों मोहाम्मद युनुसआ। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै मोहाम्मद युनुसआबो थाबैनो मासि एंगारगोन आरो बांग्लादेशनि बिबानखौ एंगारगोन होननानै सावरायनाया सोलिदों। गुबुन फारसे मोहाम्मद युनुसनि माखासे बानबुंथिनि उनाव रोजा रोजा सोमावसारग्राफोरा बांग्लादेशनि राजा लामायाव ओंखारफिनदों। बबेखानि मोहाम्मद युनुसनि थासारियाबो बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनानि बादिनो जागोन नामा होननानै माखासे थाखोआव सोंथि सिखांनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव बिएड फरायसालिमायाव नारसिननायखौ सामलायनाय आयदानि सायाव हादरारि सावराय जथुम खुंफुंदों। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों IQACनि बानजायनायाव नारसिननायखौ सामलायनाय आयदानि सायाव मोनसे हादरारि सावराय जथुम खुंफुंनाय जायो। आथिखालाव फरायसाफोराल' नङा, बांसिन सुबुंफोरानो नारसिननायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बे समाव गोबाङानो गुबुन गाज्रि लामा फारसे आगान होयो। बेखौ होबथानो एबा बेनिफ्राय बारग'नो थाखाय माबायदि राहा लानांगौ बेफोरनि सायाव नोजोर लाखिनानै बे नारसिननायखौ सामलायनाय आयदानि सायाव दिनैनि हादरारि सावराय जथुमखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी, अरुणाचल प्रदेशआव थानाय राजीव गान्धी मुलुगसोलोंसालिनि आजिरा मोननाय बिबुंगोरा डक्टर जयदेव साहा, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि आजिरा मोननाय बिबुंगोरा नीलिमा बागवती आरो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ बाहागो लादोंमोन। अखा बोथोरा सौफैनाय लोगो लोगोनो दैबाना आरो हा गिसिखानायखौ गोख्रों नोजोर होना आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ शुक्रबारखालि हा गिसिखाग्रा जिल्लाफोरनि थागिरिफोरखौ सांग्रांथि थानो इसारा होदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मोनसे मावख'आरि फोसावथायाव ASDMA काछार, डिमा हासाव, हाइलाकान्दि, कामरुप मेट्र', कार्बि आंलं, श्रीभूमि आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोरनि खुंथायफोरखौ हा गिसिखानाय आरो खैफोदगोनां जाथायफोरजों मोगा-मोगि जानांनायनि सिगांनो रैखाथि बादाफोरखौ मिथिहोनो थाखाय बिथोन होदों। बेनि अनगायैबो थांनाय 3 बोसोराव गोबां खहा जानांनायखौ बिथा खालामना काछार, डिमा हासाव, कामरुप मेट्र' आरो श्रीभूमि जिल्ला बायदिफोराव थागिरिफोरखौ ASDMAनि गाहाय मावख'गिरि ज्ञानेन्द्र देव त्रिपाठीआ दैज्लां बोथोरनि समाव रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो थाखाय गोख्रोङै थुलुंगा होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।